मेडिकेल फार्मासियाव फैनो गोनां जालायबाय नै एखेबारे हथातनो मुलियाबो नै लालायबाय दसेनो इसिनि दाम दामहा मुलिफोरानो लाखांबाय मुलिखौ दानिया हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फेन्दाखौ गोसो गोथारै बरायबाय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनांगोन आं लोगोफोर दिनैनि भिडिअ मा जायो नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोफोर नै इमान दुस्थुखा फिसाजोआ थाथारा महा दुस्थुखा दिनै बुधबार दखानफोरानो जि बन्द'खाय नै एखेबारे गारिफ्राबो खम गंफा गंनैल' सोलायदों दिनै स्कुलनि टिफिनाव इखौनो हरनोसै सेवाइखौ एवनानै लोगोफोर एखेबारे फिसाजोफोरा इखौ हरबा बिराद गाहाम मोनो आरो गोथावनो टिफिनखौनो फिनिश खालामना लाना होयो फिसा खासियाथ' बुंनाङा इखौ जानो मोनबाथाय बेसेबां गोजान पेकेटनि होखाबाय न'बो जाना थांगोन ना इसोरो न'बो जागोन स्कुलावबो लांगोन टिफिन बानायबाय इगिरि नांखागौ आरो इसोरनो मोजाङै एवग्रोना लानोसै लोगोफोर बरियानो थाव साव एक होआखै मोजांनो दायो एवग्रोना लानो आरो लराबो बेयाव सिनि होनि लोगोफोर सिनिखौ बाहाय नांजासे होनोसै होमबासो गोथाव जायोना सिनि बाहाय गोदै जाबासो मोजां जायोना संख्रिनिया टेस्ट लोगोफोर संख्रि ओरैनो टेस्टनि थाखाय बाय होगोन आरो होमबाना मोजां जायो संख्रि होबा संख्रि होआबा मोनल'ल'द्राय जायो दानिया बेखौ मोजाङै गिलायनानै एरना लानोसै सिङाव नैया बाहाय माबा खामां जादों आरो सिनि होनायखाय सिनि होबा दसेनो खामोना थबनो अर फिसा होनानै एरबाय थागोन आरो अरखौ गिदिर होबाथ' आरो खामफागोन हायो एखेबारे मोजाङै एरना लाग्रोनि सिनि गिलिजासे जाबायनो गाइखेर होनानै जाबायनोखा नै गाइखेरा बिराद मोजां इयो माबायाबो मोदोमसोयो गाइखेरा दैबाय नै गाइखेरखौ होबावना लानोसै बाहायबाव दै बाहाय गाइखेर बाहाय होनानै गिलायना लाबाय आरो नै गाइखेरा बिराद मोजांखा मोदोमसोयो गाइखेर आन्था होबाबो जायाना बुरजा नांगौ बेनिखायनो दै बाहाय होना लाबाय एवनिनो मोदोम तेजपात बिलाइ रेडि मोनबाय जाथोंदो नैया लोगोफोर रानबायनोखा ओमफ्राय जाबाय नैया खांनो जाबाय दा इखौ खांना दोनबानो इयो रानना थागोन गोरान जाना थागोन आरो बेनिखायनो बाहाय दै थानायावनो दा गुवार खालामना दोननोसै खांनानै दोननायनि उनावनो रानना थागोन बेनो दा मारै गोरान जाना थागोन नायबानो जाबाय नोंथांमोना एखेबारे बिदि गोरान जाना थायो आरो इयो उनाव दानिया बन्द' खालामनोसै लोगोफोर दै बाय लाखिनायानो गाइखेर बाय लाखिनायानो रानथाजोब्बाय बिदिनो रानथाजोबखायो टिफिना रेडि जाबाय दानिया नैया लोगोफोर थावा दुंबाय इयाव पियास होना होनोसै इयाव एवनि आरो बुट मैयानि बुटखौ बाहाय बरियानो नैया जि बरियान गाजा हरना दोङो लोगोफोर इदि गाजा हरनायखौ जानांगोन होमबाना मोजांनो आरो दा एवनोसै इखौ
Iku mauban langnai dara. Iku eवनानै मौआ मोनसे लांगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मौ लांगोन थावखौ बाहायल' होदो आङो थावखौ बुरजा होआ बुरजा होबाथ' थाव मोनजायो ओमफ्राय दा थाव खम दोनो एवनोसै आरो गोबावनो दसे थानानै एरबाय लोगोफोरनिया एवनि संख्रि बाहाय होनानोसै मैयानि बुटखौ जिब्बोरा सुना दोनदोंमोन आरो मैयानि बुटखौ जिब्बोरा सुना दोनखादोंमोन आं मैयानो सुनानै बरिया खोबना दोनदोंमोन ओमफ्राय बरिया जादोंमोन मोजां एवनि आरो लोगो खुसेरालाय मानो थागोन आं खुसेरानो गाज्रियावनो हाबफाना दङमोन बोखाबा दोनबाय आङो पियास होयो दै होबासो मोजां मोनो बुटआव बाराद्राय मोनहोआलासिनो दा मोनलांबाय थागोन आरो बेबो फालौ हाखाना लाबाय आङो बुटआव होनो दा जानो समाव होगोन आरो दानो होबा आरो हाबा जाना थागोन ना गोबाव थागोन ना दसे बेनिखायनो दानो होथ'आ आङो दै होबाय इयाव जालु बाहाय ओमफ्राय लं बाहाय होबाय तेजपात बिलाइ गाइखेरनि साहा फुदुंगोन आरो बेखौ गोदौ होनानै दैखौ नै लोगोफोर साया गोदौबाय थादों गोदौ खालायनो नायबाय थादों फिसा होलाय माबालाय खालामबाय थादों माबा गोलैजोबगोन ना गोदौ खालायसिगोन दा आरो फिसा होलायनांसिगोन जागायबाय फिसा जादों ना गोदोर मोननांगौमोन गोदोराव फुदुंनांगौमोन आं बावगारबाय गोदौबाय थादों दसे खोमा बुटआ जाबाय रेडि नैया दानिया खोबना दोननोसै ओमफ्राय नैया सायाबो जाबाय रेडि साहाखौबो बथलाव सोखाबाय दा बेखौ मौ लाङो नोंथांमोननो खिन्थिसिगोन आङो स्कुल मोनफैलायबाय लोगोफोर नैया बिमा पार्टिफोरा जना दोंबाय थायो आफाफोरा थाबायनो थांदों गासाखाय बर'बो थांनो गोसो गैया जना दोंबाय थायो दहाय एवनाय बुटखौ लोगोफोर नैया स्कुलाव लाना फैदों जासुलियायनो जानोसै गोथावनो गथ'फोरखौ नेयै उखैयोना बेनिखौ लाना फैबाय आरो टाइम पास लोगोफोर बिसोरनो लाबलायबाय आरो लोगो सासेया मुथु गाजिबो लाबावना फैदो हाया मोनसे जाबालाय मोनसे लाना फैयो आरो स्कुलाव साहा था लाबबाय ओमफ्राय बेलेग बेलेग लाना फैयो बिदिनो टाइम जाबाय थानो नङाबा इमान गोबाव नेना थानो हायाना ओंखाम उखैयो न'बो मोनजाबोआ हारसाफोराबो इसोरबो लाबो मालाबा बयबो रानलायना जाबाय आरो बाहाय बाहायनो जिबफोरा गोमोन गोमोन लाना फैदो नैया लोगोफोर जानोसै लोगोफोरनि जिबफोरा गोमोन गोदैथार नोंखौ नेगारबाय थागोन आं गय सिन्था लाना फैदो गयखौ इसोरनो लाना फैदो आरो आं लाबोआखै सुथि जालायबाय दिहुनथ'ला आङो होग्रोथोसै गासैनि गथ'फोरा बिमाफोरखौ नुनानै जि खारै खारै फैयो इयावनो सोरबा उदलालायनानै गोलैयो सान्दुङाबो ओरैबादि गोसा सान्दुङा मा अबस्था जाना फैयो हायाबाबो खारबोबाय फुरा लाइन बानायना फैयो आरो लोगोफोरजों नेम रायजानो गिनानै या लाइन पार्टि ओइ लास्टावसो फैयो दिल्लीयैनो बिमाखौ नुहुरनाया मिनिलायलांबाय दिल्ली जाबाय दा मेकआपनो ना खानाय जानायखाय
Pare. Medical menurut logofor school kecil no lana ini. Lana ini file abu ini pura gini meta dana. Utara dia tangan lana file. Dah ikut kecil nana ibu tadi gadi deh karun nase. Mereka ada keterkait lana lera nggak. Mansan nungkas. Kabar. Mansi berapa pun sampai dah nih. Sanjung pun sampai na. Mare. Abu boleh. Abah balai. Abah. Ini bulan sampai naik sampai. Kira hasil listo. Terus ini mendarat jangan. Dan yang mulai lawan logofor ini video ke. Ikin tiap nonton mulai. Ada next video logofor dengan logofor ini tak. Thank you. Bye bye.